XNDP वेलफेयार एसोसिएशननि जानानै नोंथांनि गेजेरजों नैबे खोथाखौ फोरमायनो सानदों। जोंनि बारग' एनडिपि आफादनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा बिथां बि बोदोर होननानै जों बुंमोन आफादाव बन्दुराम बर' बिथाङा थांनाय 5 डिसेम्बर खालि हरखाबै मोनसे जाथायजों जिउ गोमालांबाय। जों गासैखौबो नागारलांबाय आरो दिनै बिथांनिनो जितु गोसोखां खाम्फा बेखेवनाय हाबाफारि आरो लोगोसे बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे जितु श्राद्ध दिनै बे हाबाफारियाव जों फैदों आरो बे गोसोखां खाम्फाखौ बेखेवनो थाखाय मानव गेदेर बारग' एनडिपि आफादनि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि MCLA बिटिआरनि बिथां सन्जय स्वर्गियारि सारनि आखाइजों बिथांनि मुंख्लं खाम्फाखौ दिनै बेखेवनानै होनाय जादों। जों आरो गुबुन गुबुन बिदिनो ओनसोलनिफ्राय आफादनि बारग' सोद्रोमा गासैबो बाहाय फैनानै जों बिबार बावदों बिथांखौ सनमान होनायनि मुङाव गोसोखांनायनि मुङाव जों जथेस्थ' दुखु मोनदों बिथांनि अबथिरा जिउ नागारनो गोनां जानायाव नागारलांनायाव मानोना बिथाङा दा आथिखालावबो बारग' एनडिपि आफादजों सोमोन्दो लाखिनानै जितु XNDP वेलफेयार एसोसिएशन बेवहाय दायथ'आव दंमोन सासे नेहाथारि हिसाबै दिनै जों बिथांखौ खोमानानै जथेस्थ' जोङो दुखु मोननो गोनां जादों। दा जोंनि बारग' एनडिपि आफादनि जि सोद्रोमा बिथांमोन गासिबो बाहाय नुजाफैनो हायाखै खिन्थु गोबाङानो खबर लादों आरो मैयाफोरनिफ्रायबो सिगांफोरनिफ्रायबो बाहाय बेरायफैबाय थादों सुलाद लाफैदों। दिनै जों बारग' एनडिपि आफादनि जानानै बिथांनि जितु थालांनाय बिसि आरो 2 फिसाजो आरो न'खरनि गासै सोद्रोमा बिथांमोननो जों जितु जोंनि गाहाम हामग्लायनायखौ जों बावदों आरो बिथांमोननि थाखाय जों आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जितु दुखु गोमालांनायनि दुखुखौ लानानै न'खराव जाहाथे असान्थिया थाबाय थाथोंसै। बे मानसिनि जिबन हिसाबै बयनिबो जिउआ अरायथानि थाखाय नंखाया बेनिखायनो जों बिथांमोनजों बे खोथाफोरखौ सावरायदों आरो मोनसे गोसोनि हान्थना जों बिथांमोननो होदों। जों आसा फारिदों जे थालांनाय न'खर फैबाय थानाय समाव सरकारनि माबा मोनसे अनसुंथाइफोर मोनोब्ला बा होनो हानाय जायोब्ला न'खरनो होथोंसै। दाख्लैबो मानव गेदेर डेपुटि चिफ बिथांजों जोङो मोनसे रायलायदों बिथांनि न'खर फेमिलि बिसिखौ लाफानानै आरो बे समावबो जों बे बाथ्राखौनो एसे बुंनाय जादों। फैबाय थानाय समाव जिहेतु दानि सरकारजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिथांमोनाबो गोख्रों खामानि मावबाय थादोंमोन बेनिखायनो जों आपिल खालामदों जाहाथे जोंनि दानि सरकारा माबाफोर अनसुंथाइ जुदि होनो हायोब्ला 2 फरायनाय गथ'फोर दङ बिथांमोननि थाखाय माबा मोनसे सिन्था खालामनो हायो सिन्था खालामनो नांगौ जों बिदि आपिल खालामदों। जे नोंथांमोननि गेजेरजों आं साबायखर बावहरदों आरो बन्दुराम बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बेनि थाखाय आर'ज गाबदों बेखिनिखौनो फोरमायनानै